बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे मेल दङ बे मेलाव SMS खालाम नङाबा डाइरेक्ट फन नाम्बार दंखायो फन नाम्बाराव फन हर आरो लोगोफोर बे जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फुटबल प्लेग्राउन्डमोन दा खासि बिबार दुजोबबायनै सिख्लाफ्रा बेयावनो फट' लाफैयो लोगोफोर बोरमा बेदर जानाय खोथा एसे प्रब्लेम जादों आरोना फर्म फिल खालामदोंमोन फर्म फिल खालामनायावनो पेमेन्ट लानाय रिसिप्टआनो फैयासै आरोना बेसेबां सेमनिमोन फर्म फिलआपआ बेगनिमोन 4 सेमिस्टार थायो जोंबो एसे एक्सपिरियेन्स मोननाय मानसिदा फर्म फिलआपखौ मबाइलावनो बानायदोंमोन आरोना बोरै जाखो दाना पेमेन्ट दानाय माबायानो फैयासै अट'मेटिकलि पेमेन्ट दानो थाखाबाय आरोना बिदि पेमेन्ट दानाय रिसिप्टआनो गैया बोरै जागोन दा जों बिनि थाखायनो जों इउनिभार्सिटियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थांनानै एसे भिजिट खालामनोसै आरोना थ' नोंथांमोना नायलांदो जों दा ओंखारनोसै अखा जानानै रेनक'ट लाबाय आरोना बा डिक्कियाव सोनोसै आंथ' गानखाबाय रेडिमेडखा अट'मेटिकलि सोबाय दा सोलाव सालायनोसै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नै जों दा सफैबाय हाबनोसै जों दा आच्छा दे जों बेखौ इनफर्म खालामफिनगोन बेसे गोबाव मोनगोन मेडाम जों इनफर्म खालामफिनगोन औ दे मेडाम थेंक इउ मा होनदों आदै जाबाय इनफर्म खालामसिगोन फन हरसिगोन आंनाव फन हरसिगोन ओमफ्राय दा नों गोसोखौ माबायदि मोनखो आदै एसे मोजां मोनो आरो एकदम जों दा इउनिभार्सिटियावसो फैनांबाय नै लोगोफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे बे जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फुटबल प्लेग्राउन्डमोन दा खासि बिबार दुजोबबायनै सिख्लाफ्रा बेयावनो फट' लाफैयो लोगोफोर इउनिभार्सिटिनिसो बे जायगाया खासि बिबार जायगा बेयाव सिख्लाफ्रा फट' लाफैदों नै बेयाव सोरबा चिल्ड्रेन पार्क जोंना दा खामाना जाथ'बाय लोगोफोर दा गावसोर खबर हरगोन जों दा कल खालामबाय एग्जामिनेसन ब्रान्सआव फोथारा नै जों दा थांसिगोन लोगोफोर गभर्नमेन्ट कलेज ओंखाम उखैबाय मादै हटेलाव ओंखाम जासै जों दा नै स्लिम होलायबाय नामा आदै स्लिम जालायबाय नै जोंना ओंखाम जानाया मादै हटेलाव जाखांलायबाय नालाय हारायलायबाय आरोना मानसिया फुरा आखायाव मा लादों साय फ्रियाव मोनबा बिदि लाना फैयो आरो नों देन्जार दसे रेस्ट लादो साइख्लुमाव थांलाय फैलायनो लाबाय आरो मा आदै बेदर हरदों नामा बेदर बेदर जाबाथाय हाथायानो माबायलै मा जायो हाथायालाय बे एसे नै माबादोंना थाबथालाबायो ओंखायनो उफाय गैया बाहाय लस जायोना जानांगौआ माखासे थाबथाना थालांनानै बोरमा बेदर जानाय खोथा आदै बोरै जावनांगौ जोंना जालाना जों दा गभर्नमेन्ट कलेज क'क्राझाराव दं नै लोगोफोर खामाना दाबो साक्सेसफुलानो जायाखै माने पेमेन्टआ दानजायाखै लोगोफोर एरियानि 4 सेमिस्टारनि फर्म फिल खालामदोंमोन दा पेमेन्ट दानजायाखै पेमेन्ट अपसनानो फैला अलरेडि एप्लाइ जाना थाबाय दा गोदानबो एप्लाइ खालामजाना लोगोफोर दा बेखौनो मा खालामो अफिसाव फैदोंमोन जों इउनिभार्सिटियाव थिनदों दा इउनिभार्सिटियाव थांफिननांसिगोन जों दा एगेन इउनिभार्सिटियाव थांफिननांसिगोन लोगोफोर खामाना जायासै कलेजाव लोगोफोर जों दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दंफैयो जों दा जयेन रेजिस्टार अफिसाव हाबदोंमोन लोगोफोर ओमफ्राय मा होनो हरखो मेलसो खालामनो थिनदों दा जों मेल खालामबाय थांथ'नांसिगोन लोगोफोर खस्थ'लै बहुदनो मोनसे ना मोनसे प्रब्लेम जाबाथाय बिराद ओरै थानांगौ जायो जोंना दिनै खामाना जायासै लोगोफोर गाबोन फैफिनसै आदै गाबोन फैफिनसै स' लोगोफोर जोंना फाइनालि दासो क्लियार जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय मेल फैबाय मेला ओरैबायदि बुंदों जे बिसोर रिप्लाइ हरदों आरोना जों SMS खालामनायाव बिसोर रिप्लाइ हरदों दा रिप्लाइ हरनाया जाहैबाय मेक एगेन पेमेन्ट थारमाने पेमेन्टखौ गोदान पे खालामफिननांगौ दा जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जाम सेमिस्टाराव एप्लाइआव थांफिनबाय ओमफ्राय बेनिफ्राय जों पेमेन्टखौ एगेन पे खालामफिनबाय दा साबमिट जाबाय लोगोफोर फाइनालि दा क्लियार जाबाय जों दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मेलाव जों मा
मेसेज हरदों आं नोंथांमोननो खिथानोसै लोगोफोर नायदो नै बेनो दा थेंक्स बड'लेण्ड इउनिभार्सिटि ओमफ्राय इउनिभार्सिटिनि मेलाव रिप्लाइ हरनायखौ आं नोंसोरनो खिथासिगोन लोगोफोर नायलांदो नै मा होनदों बेनोसै लोगोफोर दा मोनसे नङा मोनसे एग्जाम फर्म फिलाप एप्लाइ खालामनायाव प्रब्लेम जाखायो बयहाबो ओमफ्राय बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे मेल दङ बे मेलाव SMS खालाम नङाबा डाइरेक्ट फन नाम्बार दंखायो फन नाम्बाराव फन हर आरो लोगोफोर बेनोसै